welcome back to my channel and my new video. So guys, ini onkam gwrlwini fुजा खरस लायनो ओंखारदों आरो ओमफ्राय आङो सिखाराखै नालाय आंखौ फोजाथाबनानै रायै फोजाथाबनानै दा सिखारबाय ओमफ्राय गोजां गायाखैनो दाबो so मा लागासिनो दा so माने गाइस दिनैहाय बाथौआबो माबा होगोन आरो बै मा होनोमोनलाय गोजौआव माबाखौ सोजोबसिगोनहाय ओमफ्रायो दायो ओंखाम गोरलैनि फुजा खरस लायनो थांनो नागिरदों जोङो सोर थांगोनथाय सोर थांगोन रावबो थाङा रावबो थाङा माथो माबा मिथियाब्लाय मिथिगोन आरो बिस्मुरि मजाखौनो खुवासिनो आं आयु मा खालामबाय थादों जानांगौ ini akot pakot mokot doma pasot मा जाय चिक्लिंलिनो Didi जानाया सिगां kontro माब्लाय उनाव थाङा आरो दिनै थांनाय नङादां दाउजों दाउ बेयावल' मानसि ओरैजाय मानसि गैया आयौ रापासो सौग्रुला लांबाय आंजों 너 튀긴다? 따라 불러봐. 막 왜 소리? 올라가시든 왜그냥 뭐는 올라좀 줬어. माखासे लानो दाउनिखौ लानांलाब्रा जानो गोबां आयु नै हे दाउआनो आयु माबामोन ना 20ता मासे लावबाय नै मोनजासिगोन बेखौ मोनामजोबलायबाय खिनो दखि बानलु सबाय आयु माबायाव लगायबायबो नै अ थांजोबो जोंना मिस्ट्रिफोरालाय हाजोबबायबो नै सिनखौनो सिनायखाया नायलाय नैबेयाव सिनमोन नै सिनायथायखाया एसेल' हेरफेर कालार होबा सिनायथायनाय नङा कालार होजोबगोन बेयाव टाइल्स होजोबनांगौ होजोबगोन आरो बिदिनो नायसै थाइलानि बे दा 11ता जाखाबाय ओमफ्राय आरो मिस्ट्रिफोरनो ओंखाम ओंख्रि संबावनांगोन आरो मा ओंख्रि संबावनांगौ जाग्रोसै जानाया सिगां आंनि फेभरेट सोर गोथाव मोनो बेखौलाय बेनि थाखायनो बहुद गोथाव मोनो आं नै 100 ताकानि जोमग्रा उल 100 ताका हालमारियाव लाबोदों आरो आंनो गांसे गुफुर कालारखौ मिनि मनानो नैबे प्लास्टिक कालारानो मोजां आरो 100 ताकानि दाम गोसानि जोमनो हाया ओमफ्राय मा होनोमोनलाय हालमारिसो हालमारि नै प्लेटबो लाबोदों टस सिखा खंखाइ बेनोसै आरो दालाय होदोंमोन आरो मैयाहाय ओमफ्राय एव बुस्थु देयाबो आखायानो सागाया आंना माबा रोगानानै होनाय बे बाथौनि आरो गलखौनो जायासै दां बारा नै ओमफ्राय बे जाहैबाय इसिङा थेफाबा जाथार मिस्टिफ्रालाय बहाय थांखो मिस्टिसिम लांबाय बेवहाय सिन खोमोरनांगौ आरो बेजों दालायजों थिग नै दाउबारि नैबेयो न'निसो बैयो
न'नि जोलै थाखाय लाबोदों आरो मोदै दाउ नै बेयो जो बै जोला ओइलाय माथो बै जोला नै बिजो बिब' फंबाय नै गाइस दायो माने मिस्ट्रिफ्रा गैला आरो रावबो ओमफ्राय नै टमेट'जों अमा ओमफ्राय बियो मैयानि ना मरिखौनो दंमोन आरो लाथा खाजोब्बाय सबारि गाइस masih गोथाव मोनोथाय आङो नै बहुत गोथाव आरो टेस्टि Polio. Sana naulai. Kuka. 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 Sini kan lah. Hongkong na ngunci nama. Nukur ginan pada menjeng sian dia. Roh tentu. Isi lo lalu sih. Melikun baca kayu kau dengar na? Handa. 내 앞에 분들 이 구겨 미터 자네 지금 뭐 그래 순아 앞에 분들 자 안녕하세요 서버 내 앞에 옥션에 시간 오빠 이제 가 아유 밑에 야밤 밑에 반라로 가 그래 순아 기타 올래 이제 그래 와 bột hơn mình với lên nó lên wow bột hơn đỉnh thế nào ấy lấy vào mà là mình rất lấy cũng phải làm mình video Stay ini bilang nahay. Engkau kali ni mai din thang na dere. Di khai sih biku na. Di mabel sini aku di khai sih. Dia ni dia. Ada aku kumpul kan sampai. Kumpul nunga. Ziul. Mai lan ni. Kabel. Kau kau juga tak lewat. Masih hai tai. Kafian Kalang kain. Datar sini. Bukan jebbat. Ayo goliok sampai musuh kuhur jadi kai nan nusno. Sikau zapin na bane. Chajin gua sekali guys ni bagi sih. Mui kari kau pengen nunggu kontes sekali. Ayo. Impu nama ya babu thalang deng nakli. Impu nama apa mulai? Malah bos tu dong. Engkau itu kira impu nama. Oh na. Ang barang ale. Guli kai sih bara. He? Kasih mula? Nai nang ro. Sebenarnya mulai rumbai nudeng. Woi, दै dong na गेजेराव. खिखांबायबो मालाय sendang. Ku saja kai.
हासिबखौनो थिखो जायो जेनेबा नाया सिखानि सिथुना जागोन बैसो गोरा जाम्बा गासै दुखांबाय आरो ओमफ्राय बेलामाव थांनो रेडि जालायबाय आं दायो ओंखाम गोरलै नालाय बिसोरना हाब्बायानो ओरैनो नैबे लस जासिगोन ना हा ए औ आग्लायनाय नङा बे ग्रोबसो जागोन दंबावसो एसे हास'नांगौ नै टमेट'जों ना संगासिनो आलु ककिं लाब्रा पिंकिया लोमजादों ना पिंकि लोमजादों ओमफ्राय आंहा पिंकिखौ लाथ'नांबाय दायो दसे जेब पार्टि नै जेब पार्टि जेब पार्टि आयो लायथों जलफि नुवाखै उन्दैया फिसाजोआ माबायदि उन्दुलांदों बेनिफ्राय सोखादों आंनो गुदुं गोलदां एनजिअ नै एनजिअ बिजु होनदों आंलाय एनजिअ आंना खोमायाबो जाखालाय एनजिअ खाथिनिखौनो दा सौहैदों आरो ओमफ्राय गोजांनो जाला ओमफ्राय दायो माने भिडिअखौ जोबसिन आरो so much बाय बाय